गोरों गोरानि रावखान्थिया आंनि खर' मेलेमाव हाबदोंमोन। लोगोसे बे फिसाखौ देरहासार जानो होनो हादों आरो। नोंनि आइ आफामोननिसिम मा फोरमायनो आंनि मुङा MLA दैमारि आरो आंनि बिजिनि मुङा सनालि दैमारि आरो आंनि थामथि ब्रैथि फिसा हौवा दिपुल दैमारि। बे फिसाया अग्निवीर आर्मियाव जितु सेलेक्ट जाबाय। थांनाय बुधबार सानाव रिजाल्टआ सफैदों। लोगोसेनो दिनै आं बे आंनि फिसा हौवानि खेला फोरोंगिरि आरो दैदेनगिरि जिहेतु सारमोन बिथांमोननिसिम आं रोजा रोजा बे हाबाफारियाव जाफुंहोनायनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनोबा आंहा गोबां दुरबलता न'खरमोन। आङो बिदिनो मालाबा सावनफोर दामो, मालाबा बिदिनो फिसा बिला बिजनेस मावो आरो बेजोंनो आङो न'खरखौबो सुंथालांदो आरो गासै फिसाफोरखौ फरायसा खालामलांनो हादो। फिसानि जाफुंसारनायाव माबायदि मोनदों गोसोखौ? आं जोबोर उदां मोनदो आरो गोसोआव गोजोननाय मोनदो। आं आरो मा बुंबावनो, दा लोगोसेनो गासै रायजो राजाखौ लाफानानै आङो बे फिसानि देरहासारनायाव आङो बयखौबो गोजोन होनो हानायमानि नाजादों। स्टेट लेभेलसिमबो बिथाङा खेला गेलेयो, मा फोरमायनो? गेलेदों बे फिसाया, स्टेट लेभेलसिम गेलेदों आरो बे फिसाया आसाम बाहेरायावबो गेलेहैदों। बिदिनो दा आंनि नाजानाय आरो न'खरनि नाजानाय बा फिसाज्लानि नाजानायजों बे हाबाफारियाव साख्रि मोनफुंनाय एबा बेहाय जाफुंसारनायखौ आं मोजां मोनदों आरो जोबोद। आं जोबोरै मोन्दांथि गेदेमा सुबुंफोरनि सिगां आङो गोबां लाजिनायनि आखल आखुखौ दोनथ'नानैब्लाबो गोरों गोरानि रावखान्थिया आंनि खर' मेलेमाव हाबदोंमोन। लोगोसे बे फिसाखौ देरहासार जानो होनो हादों आरो। दा बेखिनिखौ आं बुंनानै दिनै फिसानि बे जाफुंसारनायाव आङो गोबां देरहासार मोनदों। आंनि थाखाय दुखुनि नङा बियो, खुसिनिनो मोदै आं बुंनानै लानांगोन। मानो होनोबा आङो गोबां खस्थ' हरखि सान आं मिसिं दामनानैबाबो बे फिसाखौ बे लेभेलसिम लाबोनो हादों आरो। मा फोरमायनो? खुलुमबाय, आंनि मुङा दिपुल दैमारि। आं 2 नं माद्राबारि गामिनि। आफानि मुङा MLA दैमारि, आइनि मुङा सनालि दैमारि। आं इण्डियान आर्मियाव 9 खालार खालि आं बे इण्डियान आर्मिजों खुंजानाय इन्टारभिउआव आं उथ्रिसार जानो हादों। माबायदि मोनदों गोसोखौ? आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। सारमोननि अननायाव आं बेसिम लेभेलसिम थांनो हादों। आङो क्लास 6 निफ्राय आं बे खेलाखौ आं गेलेजेनदों। जोंनिनो ओनसोलनि मानाव बाजार गामिनि बरमाज्रा एरियायाव आं मुं थिसनदोंमोन। बे मुं थिसननायाव आं ट्रेनिं आरो माने उसु गेलेदोंमोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव। ओमफ्राय मेडेल लानानै स्टेट लेभेलसिम आं देरहासार जानो हादोंमोन। आं बे सार्टिफिकेट मेडेलजोंनो आं इण्डियान आर्मियाव स्पर्ट्स खथायाव आङो मोननो हाबाय। आं गोसोखौ दुखुबो मोनो आरो गोजोननायबो मोनो। आंनि न'आव माने जेबो बिदि केपासिटि गैयामोन नालाय, बेखायनो नोंनि आइ आफामोननिसिम मा फोरमायनो?